आङो दानो बानायगोन क्रिस्पी केरेला फ्राय। बेयाव आङो माखासे केरेलाखौ लाबाय आरो बेखौ आङो दानो हानानै लाग्रोनोसै। बेखौ बारा गोबा गोबा हाया, एसे गिदिर गिदिरैनो हागोन आङो। बांद्राय गोबा हाबा खामनो नागिरो। आरो जानाखि बेगर गोरा बेफोरखौ आङो गारबाय आरो जायफ्रानाखि गोरलैयैनो दङ बेफोरखौ ओरैनो दोनबाय। दानो बेखौ संख्रि होनानै आङो 15 मिनिटनि थाखाय खोबहाबनानै दोनगोन, जेन बिनि गोखाफ्रा खारनायनि। दानो 15 मिनिटनि उनाव आङो बेखौ दैजों मोजाङै सुनानै लाबाय आरो बेयाव संख्रि सामुससे, दुन्दिया पाउडार सामुससे, जिरा पाउडार सामुससे, हालदै पाउडार सामुससे आरो रेड चिली पाउडार सामुससे आरो बेसन सामुसनै होनानै बेखौ मोजाङै लगायनानै लानोसै। दानो होगोन आङो बानलु, सामब्राम गुफुर आरो हाइजें देनाय। दानो बेखौ फ्राय खालामनोसै। सोरबाफोर जुदि गोखाखौ जानो हामजायाबा बेबायदि खालामनानै जायोबा जागोन। गथ'फोरा गोबाङानो गोखाखौ जानो नागिरा, ओंखायनो नैबिदि जुदि खालामनानै होयोबा बेखौ जानो हागोन गथ'फ्राबो। संख्रियाव दसे दोननायखाय बेयाव गोखाया आधानि बांसिनानो खारखायो, एसे एसेल' थायो गोखाया। नै खरखरिया मोजां जाखाबाय। नोङो एवखांबाय, नै रेडि जाबाय। ट्राइ खालामनानै नाय लोगोफोर।